हेलौ लोगोफोर आं नै दा बिजनियाव थांगासिनो लोखिफोर दंना बिजनियाव ओमफ्राय लोखि मन्दिरखौ खुलुमहैनो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायनो सानदों आं स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नै लोगोफोर मोनफैबाय बिजनियाव ओमफ्राय बै गेट मन्दिरनि मन्दिर सिङाव हाबलांसै जों दा दै गोजाव खानाया एक्सप' नै खुलियाखै आयौ नुनो गाखोनो हाखो नै मन्दिरा जाजोबाखै दासो बानायहांगासिनो नेयाव नाम गायनाय जागासिनो बिसोर हाबखांबाय खोमालै ना आथिं सुग्राया नै मेथाइ जाग्रा अनसुलु बेले दासो बानायगासिनो गेटआबो जायाखै दाबो थांजायालाय हाब्रुथार ट्रेन नागारट'ला ब्रेक डेन्स नागारट'लायानो मोननै ने बेवहाय थरा थरा बेनो ब्रेक डेन्सआ